लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थाबाय। लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि 6थि एवार्ड एबा बान्था राननाय हाबाफारिया मैया जानानै थांबाय होननानै। दा बेयाव सोर सोर मा केटेगरियाव बान्थाफोरखौ मोननो हाखो बिनि सायावनो नैबे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना गोबाङानो एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ, नाथाय आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव सोर सोर मा केटेगरियाव बान्थाफोरखौ मोननो हाखो बिनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। गिबियावनो दङ बेस्ट फिचार फिल्म हिसाबै संगिना ब्रह्मनि डिरेक्सन होनायाव आरो मुलुग बर'नि प्रडिउस खालामनायाव दिङा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं बे सावथुना बेस्ट फिचार फिल्मनि बान्थाखौ एबा एवार्डखौ मोननो हादों। आरो बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन जांख्रिथायनि थैसाम, गाब गैयै जायख्लं, गराय फाख्रि। बे मोनथाम सावथुनफोरनि गेजेरावनो गाब गैयै जायख्लं सावथुना बेस्ट फिल्म महरै बान्थाखौ मोननो हाबाय। आरो बेस्ट डाइरेक्टर एवार्डखौ मोननो हादों गराय फाख्रि आबुं बर' सावथुनखौ डाइरेक्सन खालामनाय रजनी बसुमतारी बिथांजोआ बेस्ट डाइरेक्टर एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ बेस्ट मेल एक्टर हिसाबै लिंसार बसुमतारी बिथाङा मोसा सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय बेस्ट मेल एक्टरनि एवार्डखौ मोननो हादों। नमिनि हिसाबै दङमोन बेवहाय जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्राय सुखबिर कार्जि बिथाङा आरो बोसोन सावथुननिफ्राय अमब्रकाश केरकाटारि आरो मोसा सावथुननिफ्राय लिंसार बसुमतारी बिथां। बे मोनथाम सावथुनफोरनि गेजेरावनो मोसा सावथुननिफ्राय लिंसार बसुमतारीया बेस्ट मेल एक्टर एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ बेस्ट फिमेल एक्टर महरै बान्थाखौ मोननो हादों संगिना ब्रह्म बिथाङा। आरो बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन दाहाल सावथुननिफ्राय हेलिना दैमारि आरो मैना सावथुननिफ्राय मनालिसा हाज'वारि। आरो बे मोनथाम सावथुननि गेजेरनिफ्रायनो गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि थाखाय गावनो डाइरेक्सन होनाय संगिना ब्रह्म बिथाङा बेस्ट फिमेल एक्टर महरै एवार्डखौ मोननो हादों। आरो नेक्स्टआव दङ बेस्ट चाइल्ड एक्टर महरै गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनावनो फाव खालामनाय पिंकी दैमारि बिथाङा बेस्ट चाइल्ड एक्टरनि एवार्डखौ मोननो हादों। आरो नेक्स्टआव दङ बेस्ट सापर्टिं एक्टर महरै एवार्डखौ मोननो हादों लिंसार बसुमतारी बिथाङानो। बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन गाब गैयै जायख्लं सावथुननिफ्राय मुलुग बर' आरो मोसा सावथुननिफ्राय बिबेक गयारि आरो जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्राय लिंसार बसुमतारी। बे जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्रायनो लिंसार बसुमतारी बिथाङा बेस्ट सापर्टिं एक्टरनि एवार्डखौ मोननो हादों। आरो नेक्स्टआव दङ बेस्ट सापर्टिं फिमेल एक्टर महरै मोननो हादों जुनु बसुमतारी बिथाङा। बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन मोसा सावथुननिफ्राय सुदेम सना रामसियारि आरो गराय फाख्रि सावथुननिफ्राय डक्टर अनजालि दैमारि आरो जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्राय जुनु बसुमतारी। बे जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्रायनो बेस्ट सापर्टिं फिमेल एक्टर महरै जुनु बसुमतारीया बान्थाखौ एबा एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ बेस्ट नेगेटिभ एबा भिलियन एक्टर महरै राजाश्री बसुमतारी बिथाङा एवार्डखौ मोननो हादों। आरो बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन गुथाल सावथुननिफ्राय रिंकुमनि नार्जारि, जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननिफ्राय रुबुल बर' आरो जों बर' सावथुननिफ्राय राजाश्री बसुमतारी। बे मोनथाम सावथुनफोरनि गेजेरावनो जों बर' सावथुननिफ्राय राजाश्री बसुमतारी बिथाङा बेस्ट नेगेटिभ एबा भिलियन एक्टरनि एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ बेस्ट कमेडियान एक्टर महरै एवार्डखौ मोननो हादों बिग्राय बसुमतारी बिथाङा। आरो बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन दाउखा बिदै आबुं बर' सावथुननिफ्राय दैमु बर' बिथाङा आरो बेनोथ' संसार सावथुननिफ्राय मिजिं नार्जारि आरो गुथाल सावथुननिफ्राय बिग्राय बसुमतारी बिथाङा। बे गुथाल सावथुननिफ्रायनो बिग्राय बसुमतारी बिथाङा बेस्ट कमेडियान एक्टरनि एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ एवार्ड फर बेस्ट प्लेबेक सिंगार मेल। बेनि बान्थाखौ एबा एवार्डखौ मोनदों माइकेल मुसाहारि बिथाङा। बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन थैसाम 2 सावथुननिफ्राय सोमखोर दैमारि आरो जांख्रिथायनि थैसाम सावथुननिफ्राय मिजिं बरगयारि आरो सानबोलावरि सावथुननिफ्राय माइकेल मुसाहारि। बे सानबोलावरि सावथुननिफ्रायनो बिथाङा बेस्ट प्लेबेक सिंगार एवार्डखौ मोननो हादों। नेक्स्टआव दङ एवार्ड फर बेस्ट प्लेबेक सिंगार फिमेलनि। बेनि एवार्डखौ मोननो हादों पुर्णिमा बसुमतारी बिथाङा। आरो बेवहाय नमिनि हिसाबै दङमोन मोसा सावथुननिफ्राय इलिसा बर', बोसोन सावथुननिफ्राय गीताश्री रामसियारि, सानबोलावरि सावथुननिफ्राय पुर्णिमा बसुमतारी। बे सानबोलावरि सावथुननिफ्रायनो बेस्ट फिमेल प्लेबेक सिंगारनि एवार्डखौ मोननो हादों। लोगोफोर बिदिब्ला मैयासो जानानै थांनाय 6th बड' आर्टिस्ट एस'सिएशननि बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ आं बेखिनिखौनो कालेक्ट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होबाय। जुदि बेयाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामबाय। आरो गासैबो बान्था मोनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय।